Umarım Nazari, Ampuri Samasanari, Nengkau gaवनि फिसाय होनना नाजावो आरो आं फरायनो समाय लायोदि टिउसन सुखुआव आं नोंनि फोथायसुलि लोगो जाना थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन नोंसोरो गिदिरनि सिगाङाव समायलाबाय इसोरा नोंसोरनि बे समायलानायखौ फोथारदों आरो नोंसोरनि सायाव बोर होदों इसोरा जायखौ जुलि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोथारथों आमेन जों नाजादों आं मावनाय नाजादों नोंखौ गावनि हिनजाव होननानै नाजादों आरो आं बोरायनि समायनायनि बेसर आंखौ दुखुआव सुखुआव आंनिफ्राय लोगो जानानै थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन नाजारि आं अनजु नाजारि नोंखौ गावनि फिसाय होननानै नाजावो आरो आं बोरायनि समायनायनि बेसर थांसौ दुखुआव सुखुआव नोंनि फोथायसुलि लोगो जानानै थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन नोंसोरो गिदिरनि सिगाङावहाय समायलाबाय इसोरा नोंसोरनि बे समायनाय लानायखौ फोथारदों आरो नोंसोरनि सायाव बोर होदों इसोरा जायखौ जुलि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोथारथों बिफा फिसा गोथारनि मुङै आमीन बसुमतारी आंखौनो नोंखौ गावनि हिनजाव होननानै नाजावो आरो आं बोरायनि समायनायनि बेसर थांसौ दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुला लोगो जाना थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन नाजारि गावनि फिसाय नोंखौ गावनि फिसाय होननानै नाजावो आरो आं बोरायनि समायनायनि बेसर थांसौ दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुलि लोगो जाना थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन नोंसोरो गिदिरनि सिगाङाव समायलाबाय इसोरा नोंसोरनि बे समायलानायखौ फोथारदों आरो नोंसोरनि सायाव बोर होदों इसोरा जायखौ जुलि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोथारथों बिफा फिसा गोथारनि मुङै आमीन आं गावनि हिनजाव होननानै नाजावो आरो आं बोराय समायनायनि बेसर थांसौ सुखुआव दुखुआव नोंनि फोथायसुला लोगो जाना थागोन आरो नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन साखा बसुमतारी आरो बुमिखा बसुमतारी नोंखौ गावनि फिसाय होनना नाजावो आरो बोराय समायनायनि बेसर थांसौ दुखुआव सुखुआव आंनि फोथायसुलि लोगो जाना थागोन आरो नोंखौ अनगोन मान खालामगोन नोंसोरो गिदिरनि सिगाङाव समायलाबाय इसोरा नोंसोरनि बे समायलानायखौ फोथारदों आरो नोंसोरनि सायाव बोर होदों इसोरा जायखौ जुलि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोथारथों बिफा फिसा गोथारनि मुङै आमीन साबायखर नाजारि आं नोंखौ गावनि हिनजाव होननानै नाजावो आरो आं बोरायनि समायनायनि बेसर थांसौ दुखुआव सुखुआव नोंनि फोथायसुला लोगो जानानै थागोन आरो नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन नोंखौ आं गावनि फिसाय होननानै नाजावो आरो आं बोरायनि समायनायनि बेसर थांसौ दुखुआव सुखुआव आंनि फोथायसुला लोगो जाना थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन नोंसोरो गिदिरनि सिगाङाव समायलाबाय इसोरा नोंसोरनि बे समायलानायखौ फोथारदों आरो नोंसोरनि सायाव बोर होदों इसोरा जायखौ जुलि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोथारथों बिफा फिसा गोथारनि मुङै आमीन बसुमतारी नोंखौ गावनि हिनजाव होनना नाजावो आरो आं बोरायनि समायनायनि बेसर थांसौ दुखुआव सुखुआव नोंनि फोथायसुला लोगो जाना थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन नाजारि आं बुमिखा बसुमतारी नोंखौ गावनि फिसाय होनना नाजावो आरो आं बोरायनि समायनायनि बेसर थांसौ दुखुआव सुखुआव नोंनि फोथायसुलि लोगो जाना थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन नोंसोरो गिदिरनि सिगाङाव समायलाबाय इसोरा नोंसोरनि बे समायलानायखौ फोथारदों आरो नोंसोरनि सायाव बोर होदों इसोरा जायखौ जुलि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोथारथों बिफा फिसा गोथारनि मुङै आमीन बसुमतारी आरो आं नोंखौ गावनि हिनजाव होननानै नाजावो आरो बेसर थांसौ दुखुआव सुखुआव आं बोरायनि समायनायनि बेसर थांसौ दुखुआव सुखुआव आंनि फोथायसुला लोगो जाना थागोन
Ang gawin ng mga ang gawin sa mga ito tamso sulo ang sila dalam Orang Islam tapi asis mitro sementara mereka kami saya mengajarkan ada berlain sama lain di kesulitan berkuasa kami berdasarkan kesalahan mereka akan ada masalah. Dan sering jenis itu semua lawan Israel dan seni semua yang keputusan ada dan seni siapa dan Israel jago jadi kenapa ya lawan masa di kota berkata di Pak Israel berkata ini Amin. Aku saudara-saudara yang Islam, engkau kami jauh nabi jauh. Ada anggarannya semua lagi. Kristus bangsa kau suka. Nani putra saudara tadi, engkau anggaran ada masalah. Orang Islam yang konsentrasi untuk Islam ada anggarannya semua lagi. Kristus bangsa kau suka. Amin. Pada suri kesana kanan engkau anggaran ada masalah. Dan sering jenis semua lawan Israel dan seni semua yang keputusan ada dan seni siapa dan Israel jago jadi kenapa ya lawan masa di kota berkata. Cepat saya berhati ini Amin. Kami zaman raya pada anggarannya semua lagi desa desa lupa semua lupa mengangkat makanan ada demi pada Islam dan jalan itu lupa mengangkat ada makanan. Kalau menjadi sesuatu aku dan saya menjual kerja lagi sesuatu yang sesuatu kerja lagi lupa mengangkat. Israel Nensel ke jenis lain juli kerambai Nensel ke jenis lain semua lawan Israel Nensel ke semua lain keputusan ada Nensel siapa dan Israel jago juli kerambai lawan masa di kota berkata Pak bisa kata ini mengai Amin. Memiliki ngajari angsa besar, lalu kami hijau dan nazar ada anggaran semua lagi. Kristus hamso suko demi perkembangan berjalan kamu lalu ulun ada malu. Oasis Musahari Amiliki Nazari Nangko kami bisa dan lazaran lain anggaran semua lagi. Kristus hamso duku asuwa Amin potai suri berjalan kamu lalu ulun ada malu. Nensel ke jenis semua lawan Israel Nensel ke semua lain keputusan ada Nensel siapa dan Israel jago juli kerambai lawan masa di kota berkata Pak bisa kata ini mengai Amin. Omong imaku sebentar ya, menurut nazar dengan kau hijau dari nazar ada anggaran semua lagi. Kristus nazar berkau semua amin pada saudara kita kata. Namun benar masalah. Orang Nazari Amin Nazari konsep nazar lain ada anggaran semua lain Kristus hamso Amin berdiri bersama dengan Dan sering jadi semua lawan Israel dan seni semua lain keputusan ada Nensel siapa dan Israel jago jadi kenapa ya lawan masa di kota berkata Pak bisa kata ini mengai Amin. जीवन में दुख सुख में आपको आपकी विश्वास से शादी करूँगा आपसे प्रेम करूँगा और आपका आदर करूँगा। हे मैं आपको अपनी पति बनता हूँ और प्यार करा करता हूँ कि जीवन
और दुख और सुख में आपका विश्वासी संगी बना रहूंगा और आपसे प्रेम करूंगा और आपका आदर करूंगा। नोंसोरो गिर्जानि सिगाङाव समायलाङा इसोरा नोंसोरनि बे समायलायनायखौ फोथारथों आरो नोंसोरनि सायाव होथों इसोरा जायखौ जुलि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोथारथों। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर आमीन। आपको अपने पत्नी मानते हैं और यह कारण करता हूँ कि जीवन भर दुख और सुख में मैं आपके विश्वासी संगी बने रहूंगी, आपसे प्रेम करूंगी और आपको आदर करूंगा। नोंसोरो गिर्जानि सिगाङाव समायलाङा इसोरा नोंसोरनि बे समायलायनायखौ फोथारथों आरो नोंसोरनि सायाव होथों इसोरा जायखौ जुलि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोथारथों। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर आमीन। पन्ना में मुक्ति कटा को अपनी पत्नी मानता हूँ और यह बराबर करता हूँ कि जीवन भर दुख और सुख में मैं आपको संगी साथी आपको विश्वास से साथी बना रहूँगा, आपसे प्रेम करूँगा और आपका आदर करूँगा। के पिता ने उस पन्ना में आपको अपना पति मानती और निकट करती हूँ कि जीवन में दुख और सुख में मैं एक विश्वासी संगी बने रहूंगा, आपसे प्रेम करके रखूंगी। नोंसोरो गिर्जानि सिगाङाव समायलाङा इसोरा नोंसोरनि बे समायलायनायखौ फोथारथों आरो नोंसोरनि सायाव होथों इसोरा जायखौ जुलि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोथारथों। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर आमीन। जायखौ नोंसोरो गावनि अननाय आरो फोथायज्लायनायनि हांखो बायदि सासेया सासेनो गानहोगोन। Umaru saudari Rifa Arif Bisa Ketajuni Numai Ami Omai Ada Mozang Menangi Hangke Badini Astangko Kanda. Oh, jangan ada Rifa Arif Ketajuni Numai Omai Ada Mozang Menangi Hangke Badini Astangko Kanda. नोंसोरो बिफा आरो फिसा आरो गोथार जुनिनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आस्थामखौ मोनदों। Hobibilina Basumentari Bifa आरो फिसा आरो गोथार जुनिनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि नेरसोन बायदि बे आस्थामखौ मोनदों। Nazari Bifa आरो फिसा आरो गोथार जुनिनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आस्थामखौ मोनदों। Para bisa bertemu
आंनि अननाय आरो मोजां मोननायनि थाखाय जिराय सावखांदों। बसुमतारी बिफा आरो फिसा आरो गोथारजोंनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि आंखौ बायदि बे आसामखौ खांदों। Salamkan Nazaari Dipa Adisa Al-Fatihah Al Qadar Al-Zamani Al-Bani Al-Fatihah Oleh Kibuniari Dipa Adisa Al-Fatihah Al-Zamani Al-Bani Al-Fatihah Tuhan Dipa Adisa Al-Fatihah Angin Onai Al-Fatihah Angka Badi Biasa Bukan Ozon Nazari Dipa Adisa Al-Fatihah Angin Onai Al-Fatihah Angka Badi Biasa Bukan Pemohon harus mengetahui Dipa Adisa Al-Fatihah Angin Onai Al-Fatihah Angka Badi Biasa Bukan Orang Zul Nazari Kamsa Al-Fatihah Angin Onai Al-Fatihah Angka Badi Biasa Bukan Bosmentari Dipa Adisa Al-Fatihah Angin Onai Al-Fatihah Angka Badi Biasa Bukan Dipa Adisa Al-Fatihah Angin Onai Al-Fatihah Angka Badi Biasa Bukan Aku cita-cita Dipa Adisa Al-Fatihah Angin Onai Al-Fatihah Angka Badi Biasa Bukan Oleh Kamis Lari Dipa Adisa Al-Fatihah Angin Onai Al-Fatihah Angka Badi Biasa Bukan Bosmentari Dipa Adisa Al-Fatihah Ada Angin Onai Al-Fatihah Biasa Badi Biasa Bukan Oh, putih-putih dari Dipa Adisa Al-Fatihah Angin Sampai Angin Sampai Memiliki terjadi Dipa Adisa Al-Fatihah Angin Onai Al-Fatihah Angka Badi Biasa Bukan Oh, sesama sehari Dipa Adisa Al-Fatihah Angin Onai Al-Fatihah Angka Badi Biasa Bukan Ketika putra-putra yang kami dari perkembangan kesehatan di PNDJ. Dia oleh
पिता और पुत्र पवित्र आत्मा के नाम पर मेरे प्रेम और ईमानदारी का चिन्ह या अंगूठी पहन लीजिए। पिता पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर मेरे प्रेम और ईमानदारी का चिन्ह या अंगूठी पहन लीजिए। Dengan panah, kita berdoa dengan permohonan kita sendiri yang kita beri. Yang kita tidak ada berbeda makin apa mereka atau mereka ceria di sana ini. Online गेजेरजों जोङो बेखेवनो हानि गोथार जुलिनि हुदाया बेयावनो जोब्बाय। जोङो जोंनि बे गोथार जुलि जागोदानफोरनि सिगाङावहाय बयनिसिमबो जोंनि कंग्रेचुलेसन इसोरनि बोर आरो जोंनि बिनायखौ नोंथांमोननिसिम जोङो जासिहरबाय। जिसुआ बाख्नायजाथों।